बे हानि थाखाय आंहा जेबो माने बेबायदि सिन्ता गैया। धन सम्पतिनि बाथ्राखौ आं मालाबाबो साना। गुड निउज रायजो राजाफोर बिटिआरनि रायजो राजा नोंथांमोन गासै बर' हारिफोर गुड निउज प्रमद बर' सारा बिटिआरनि हा हुनि थाखाय बा बिटिआरनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय बर'फोरनि धन सम्पतिनि थाखाय बिथाङा साना। मानो साना जों बेखौ अलरेडि अलमस्ट मिथिजोबखागौ बयबाबो मिथिबायना बिथाङा बिटिआरखौ लानानै बा बिटिआर ओनसोलनि थागिबि बर' फिसाफोरखौ लानानै मालाबाबो बिथाङा साननाय गैखाया होननानै जों मिथिखागौ। बे हिसाबैनो बिथाङा पर्बतजरा ओनसोलाव थानाय हाखौहाय आदानि आम्बानि अर्थात बिजेपि सरकारनो फाननो नागिरदोंमोन नङा होमबा। दा बिजेपि सरकारनोथ' फाननो नागिरदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव बिटिआरनि प्रमद बर' सारा जे बे बाथ्राखौ बुंबाय सिएम सारा नङा होमबा हा हुनि थाखाय बा बिटिआरनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय धन सम्पतिखौ साननांगौनि सम गैया बा साना नङा होमबा। दानिया फै जोङो आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मा बाथ्रा बुंदों मिथिबायना। आसाम ओनसोलाव थानाय जिथुनाखि आसामनि थागिबि बिथांमोननि जायगायाव हाबसो थानाय बांलादेशिफोरनि सायाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना रोखायै खोनासंनानै ला अब्लानो बुजिनानै मोनगोन। भिडिअआ एसे गोलाव जानो हागौ नोंथांमोना फारि फारि नायनानै ला अब्लानो बुजि मोनगोन हा। কিন্তু বিজেপিয়ে কালিও সাপোর্ট কৰিব পৰহিও গোৱালপাৰাত কৰিব কোনেও বিজেপিক ৰাখিব নোৱাৰে বাংলাদেশী উচ্ছেদ হ'বই। खोनादों नोंथांमोना जोंहा आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा अर्थात आसामनि चिफ मिनिस्टारा मा बुंदों मिथिबायना। बिथांमोनखौ कुनु प्रयजननि गेजेरजों लाखिनो हानाय नङा होनना बुंदों। मानो होनना बुङोबा बिजेपिखौ हा जेरावखि जाया माने बांलादेशि मानसिफोर थायाथों मानो बिथांमोनखौ माने आउट खालामजोबगोन। अब्ला जोंनि बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारा बिटिआरखौ लानानै बिटिआरनि थागिबि रायजो राजाफोरखौ लानानै मानि खारनाव साननांगौनि खोथा गैया दिसुन। नोंथांमोना निस्सय बे बाथ्रायावनो बुजिनानै मोनो प्रमद बर' सारा मा बाथ्रा बुंखो जोंनि बिटिआरखौ लानानै आरो जोंहा आसामनि चिफ मिनिस्टारा आसामनि हायाव जिथुनाखि आसामनि थागिबिफोरनि हायाव बांलादेशिफोर हाबनानै थानायनि सायाव मा बाथ्रा बुंखो मिथिबायना। बेसेबां लैहोर लैहोर पुलिस प्रटेक्सन लानानै बा फरेस्टनि मानसिफोरखौ लानानै बिथांमोनखौ होनो थाखाय रेडि जागासिनो दं मिथिबायना जानजि खाफ्रागासिनो दङ। हाग्रामा महिलारी डाঙৰীয়াক মই সন্মান দিওঁ। তেওঁ নেতা আৰু তেওঁৰ নেতৃত্বতে BTC গঠন হৈছিল। গতিকে তেওঁ আমাক যিয়ে নকওক এইটো একো নাই আৰু হাগ্ৰামা ডাঙৰীয়া মাজে সময় ধেমালি চুৰত এইবিলাক কথা তেওঁ কয়। आसाम आयेन आफादनि बिजेपिनि जिथुनाखि स्पिकार जोंहा बिश्वजित दैमारि बिथाङा हाग्रामा महिलारिनि सायाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना इन्ट्र'खौथ' नुखाबाय नङा होमबा। दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा सनमान होयो मान होयो मिथिबायना। हाग्रामा महिलारिया जायखि बुङा बिथाङा मालाबा धेमालि बा थामसानि गेजेरजों बुङो आरो धेमालि खालामनानै मोजां मोनो होननानै बुङो। बे बाथ्राया सैथो हाग्रामा महिलारिया बयजोंबो माने धेमालि इन्जय इन्टारेस्टिंआव खोथा बाथ्रा बुङो। नाथाय जोङो बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारखौ बेफोरबायदि बुंनायखौ नुनो मोनाखै। जाय हक जिखुनु जोङो बिटिआरनि प्रमद बर' सारखौ माखासे गोबांथार बिथिंनि गेजेराव अबहेला नुनो मोन्दों बा लेहेम जानायखौ जों नुनो मोन्दों। आरो लोगोसे बे इन्ट्र'नि गेजेराव आं बेखौबो बुंबावनो सानो जिथुनाखि जोंहा मैया दाख्लैबो सा 7 जन बा सा 6 जन एक्स एनडिएफबिनि बिथांमोन बा बिर जोहोलाव बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय होननानै जों खोनानो मोन्दों। नाथाय बेवहाय माखासे बिथोरिया खोथा हाबसननानै दं होननायखौ जोङो एसेबाबो खोनानो मोन्दों। मारै होनना बुङोबा बे बिथोरिया खोथाया बिथांमोना जोबथेसालिनिफ्राय गबोदोंसो हय नाथाय इलेक्सन खाथिखाय गबोदों नामा बेखौ जोंहा साननांगौनि गोबां बाथ्रा दङ। नाथाय बिथांमोना जोबथेसालिनिफ्राय गबोदोंबाबो बिथांमोना कर्ट कासारियाव एटेन्ड जाबाय थानांगोन नामा केस गेलेबाय थानांगोन नामा बिथांमोननि केसा दासिमबो जोबाखै होननानै जोङो मिथिना मोन्दों। मानो होनना बुङोबा बिथांमोननि केसा खालास जानानै फैयाखै। अब्ला जोङो खालास जानानै फैमाराखैबा बेखौ जों बुजिनानै मोनो जे इलेक्सननि थाखाय बिथांमोनखौ दिरुननानै लाबोदों नामा। थारमाने इलेक्सननि दोहौजों बिथांमोनखौ इलेक्सनसिम बा भट होजान्थिसिम मुखुलियाव दोनथ'नानै बा लांदां जायगायाव दोनथ'नानै फिन आरो बिथांमोनखौ इलेक्सन जोबखांनायनि उनाव बिथांमोननिफ्राय रायजो राजाफोरनिफ्राय भट मोनखांनायनि उनाव जोबथेसालियाव सोफिनगोन नामा नैबेखौ जोंहा साननांगौनि गोनांथि दङ। अब्ला नोंथांमोना गासैबो भिडिअ एन्ट्रिखौ सिगाङावनो नुनानै फैखाजोब्बाय। दा नोंथांमोन बे भिडिअ एन्ट्रिनि सायावनो जोङो प्रमद बर' बिटिआर सारनि सायाव फंनैसो बाथ्रा सावरायनि। जितु जोंहा सिएम सारा बा बिटिआरनि प्रमद बर' सिएम सारा बिटिआर ओनसोलखौ लानानै बा बिटिआरनि धन सम्पतिखौ लानानै बिटिआरनि हा हुखौ लानानै बर' रायजो राजाफोरनि थाखाय थामोनथाखौ लानानै सेक्रिफाइस खालामाखैबा बा सोमावसारबोआखैमोनबा सोरनि थाखायथो सोमावसारदोंमोन बबेनि थाखायथो सोमावसारदोंमोन। बिटिआरखौ लानानैनोथ' बिटिआरनि हा हुखौ लानानैथ' बेसेबांबा गोबाव सम एबसुआव थानानै नोंथाङा आन्दालन खालामबोबाय नङा होमबा। हाथियार लानानै हंग्राम खालामबोनाय बिथांमोना मानि थाखाय आन्दालन खालामबोदोंमोन मानि थाखाय बिग्रायारि आफाद गायसननानै हंग्राम खालामबोनो गोनांथि जायामोन। बिथांमोनाथ' बिटिआरखौ लानानैनो बा बड'लेण्डखौ लानानैनो बा बड'लेण्डनि सिङाव थानाय बा बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय हा हु बर' रायजो राजा फिसाफोरनि थाखाय मोन्थायखौ लानानैनोथ' दिनैनि दिनाव बिथांमोनाबो हाथियार हमनो गोनांथार जानानै फैदोंमोन। आरो बै समाव एबसुनि गासै सुबुंफ्रानो
बड'लेण्डनि मुङै सोमावसारनायाव बे हा हुखौ लानानैनोथ' बा बिटिआरनि धन सम्पतिनि थाखायनोथ' बड'लेण्डनि धन सम्पतिनि थाखायनोथ' बिथांमोनाबो लैहोर लैहोर ओंखारनानै सोमावसारबोदोंमोन नङा होमबा दिनै जोङो नाथाय मा खोनानो मोन्दों प्रमद बर' बिटिआरनि सिएम सारनि खुगानिफ्राय खुनु माने बे हा हुखौ लानानै बा धन सम्पतिनि सायाव साननांगौनि बिथाङा जेबो गोनांथि गैया बा साना होननानै बिथाङा गावनि खुगाजों बुंनो दा जोङो बे बाथ्रायाव बुजिनानै मोनो थारैनो बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारा बे बाथ्राखौ माथा मारि मारनाय नङा नामा थारैनो बै जिथुनाखि आदानि आम्बानिनो हा हगारनो नागिरनाय पावार प्लान्टनि थाखाय बा पावार प्रजेक्टनि थाखाय नैबे हाखौ ब्राब्रायैनो हगारमारगोन नामा दा जोङो बेफोरबायदिब्ला दिनै एसे गाबोन एसे समफोर एसे बिटिआर ओनसोलाव थानाय हाफोरखौ सरकारनो बा बिजेपिनो गथायजोबनोसै नामा जोङो बेफोरबायदिबा बबेयाव थागोन सानसे समाव जोङो बबेयाव रायजो जागोन बबेयाव संसार जागोन जोंहा बेखौ साननांगौ गोनांथि जाना फैदों आरो एनडिएफबिनि बिर जोहोलाव बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामबाय होननानै बुंनाय माखासे बाथ्राया उल्लेख जानायखौ जों खोनानो मोन्दों बा मिथि मोन्दों बा खोमाजों खोमा जोंनाव हाबफैदों नङा होमबा दिनै बिथांमोनखौ थारैनो जोबथेसालिनिफ्राय अराय समनि थाखाय मुखुलि खालामनानै लाबाखैब्ला बा जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव थारैनो बिरहोथाराखैब्ला जोङो बेवहाय साननांगौ गोबांथार बाथ्रा दङ मानो होनना बुङोब्ला इलेक्सननि दोहौजों बा इलेक्सननि मुङैसो रायजो राजानिफ्राय भट लानो थाखाय बा फुस्लायनो थाखाय दिनैनि दिनाव एनडिएफबिनि बिर जोहोलाव बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय बख'नानै दिन्थिफ्लादों नामा आरो फिन खेब जिथुनाखि इलेक्सन जोबखांनायनि उनाव बा भट जोबखांनायनि उनाव बिथांमोनखौ जोबथेसालियाव जोबहैफिनगोन नामा मानोना जों दिनै खोनानो मोन्दों बिथांमोननि केसा दासिमबो खालास जायाखै आरो जोबनानै फैयाखै गोबांथार जायगायाव बिथांमोना केस दंबावो होननाय अब्ला जोङो एसे बुजिनानै नाय एसे साननानै नाय माब्रैहाय बेफोरबायदि जानो मोननांगौ जाखो आरो जों खोनानो मोन्दों आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंदों जे हाग्रामा महिलारिया आरो बिटिसिआव इलेक्सन गेलेनांगौ गोनांथि गैया होननानै मानो गैया जोङो बिटिसिआव बयहाबो इलेक्सन गेलेनो थाखाय बा इलेक्सन दारायनो थाखाय बा पार्टि गोदान आफादफोर दानो थाखायबाबो बा गोदान पार्टि पलिटिक्स पार्टि दानो थाखाय जोंहा डेम'क्रेटिक कान्ट्रियावनो जोंहा राइट दंखायो नङा होमबा बे हिसाबै जों बयबाबो दानो हायो आरो दाख्लैबावै आं मोनसे नुनो मोन्दों जे जोंहा मोनसे निउस पर्टेलाव आं नामखौ लाथ'ला बिथांमोना नाब्ला रन्जन दैमारिनि सिस्टार अनजलि दैमारि मेडामखौ लोगोसे एक्स एनडिएफबिफोरनि फट' होनानै जे बुंदों एक्स एनडिएफबिफ्रा बा डेम'क्रेटिक कान्ट्रि जायखौ जों बुङो बेवहायनो माने एनडिएफबिफोरनि जिथुनाखि रिहेबिलिटेसन बेखौ होखांनायनि उनावबो बा बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय बख'खांनायनि उनावबो आरोबाव गोदानै बर'फोरनि गेजेराव पलिटिक्स हान्जा दानो मोन्थाय दं नामा होनदों मानो गैया निश्चय दङ डेम'क्रेटिक कान्ट्रि होनना बुंदों जायखौ नङा होमबा बे डेम'क्रेटिक कान्ट्रियाव जोंहा पलिटिक्स हान्जा गोदान दानो हानाय बयहाबो राइट्स दङ आंबाबो दानो हागोन सोरबायाबो दानो हागोन बैबाबो दानो हागोन आरो बयबाबो दानो हायो जोंनि बर'फोरनि गेजेराव जायनो हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनो सानदों बा सिन्था सरसा खालामनाय दङ बर' हारिखौ जायनो अनसायनो सानदों बे बिथांमोनानो पलिटिक्स हान्जा दानायनि गेजेरजों बर'फोरखौ अनसायलांनो हागोन बा नायफिनलांबाय थानो हागोन बर' हारिनि दुखु दाहाफोरखौ सुस्रांलांनो थाखाय जानजि खाफ्रानानै पलिटिक्स हान्जा गोदान दाफिननो हागोन स' आं बिनि गेजेराव बारा गोलावखौ बुंनो साना नोंथांमोन बे भिडिअ इन्ट्र'खौ फुरा नायनानै ला दिनै जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बे बाथ्राखौ बुंनो हादोंब्ला आरो खालामगासिनोबो दङ मावनानैबो दिन्थिगासिनो दङ गोबांथार सिंनो मावगासिनोबो दङ बिथांमोना दिनैनि दिनाव माने गोबांथार जायगायावनो बांलादेशि मानसिफोरखौ आउट खालामनो थाखाय रेडि जागासिनो दं बा जानजि खाफ्रागासिनो दं आरो मावफुंगासिनोबो दङ आरो गोख्रोंनिफ्राय गोख्रों मावनो थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंदों जे बे बाराव जोंखौ रावबो हमथानो हाया बांलादेशआ उचित जानांगोन होननानै डाइरेक्ट बाथ्राखौ बुंदों अब्ला जोंनि बिटिआराव थाखानाय हायावनो बिटिआर ओनसोलावनो जि बांलादेशिफ्रानो जा बिभिन्न जाथियानो जा जायफोरा राइट्स गैया बिटिआर ओनसोलनि हायाव थानो थाखाय बा गसंनो थाखाय बिथांमोना राइट्स गैया बै बिथांमोना माबोरैहाय थाबाय थानो मोन्दों बे सोरनि गोरोन्थि नोंथांमोना बेखौ निस्सय बिजिरनानै नाय आरो जोबथारनायाव कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट फोरमायहरनो माब्लाबाबो दाबाव लोगोसे नैबे चेनेलखौ नोंथांमोना अनसायनोब्ला मोजां मोनोब्ला गासिबो सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना मोनफा मोनफा शेयार खालामनायजों लोगोसे साबस्क्राइब खालामनानै गालां आरो लोगोसे खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अलाव थुनानै ला जाहाथे सोरांब्लानो अखा नायब्लानो जों बेफोरबायदि मोजां गाज्रि बाथ्राफोरखौ जों फोसावलायबाय थानो हायो स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायफिनसिगोन কিন্তু বিজেপিয়ে কালিও ছাপৰত কৰিব পৰহিও গোৱালপাৰাত কৰিব কোনেও বিজেপিক ৰাখিব নোৱাৰে বাংলাদেশী উচ্ছেদ হ'বই এতিয়ালৈকে মই 4খন জিলালৈকে গ'লোঁ 9 তাৰিখে চিৰাঙত যাম মই আশা কৰাতকৈ মানুহৰ উৎসাহ বহুত বেছি কিন্তু 21 তাৰিখৰ পৰা মই প্ৰতিটো MCLA সমষ্টিত যাম
তেতিয়া আমি গম পাম যে কিমানটা জিকিম। কিন্তু উৎসাহ বহুত বেছি, ৰাইজৰ প্ৰবল উৎসাহ। স্যার আপনার আশীর্বাদের হাতখন BPFৰ ওপৰত থাকিব নে UPPৰ ওপৰত থাকিব? মোৰ আশীৰ্বাদ সকলোৰে লগত আছে আৰু মই বিচাৰোঁ যে বিজেপিয়ে কাৰো বিপক্ষে ইলেকশ্যন খেলিব নালাগে, মাত্ৰ বড়োলেণ্ডৰ ডেভেলপমেণ্টৰ কাৰণে ইলেকশ্যন খেলিব লাগে। 12টা সমষ্টিত কোকৰাঝাৰত কিমানটা সমষ্টিত খেলিব বিজেপি? আমি 21 তাৰিখৰ পৰা প্ৰত্যেকটো সমষ্টিলৈকে মই যাম। না মোৰতো তেনেকুৱা ভূমিকাই ল'ব নোৱাৰোঁ কোনটো পাৰ্টি বুলি, কিন্তু মই সেইটোৱেই বিচাৰোঁ যে গড়েশ্বৰ সমষ্টিৰ পৰাও মানে ৰাইজে যাকে ভোট দি পঠাব তেওঁ নিশ্চয় যোগ্য ব্যক্তি হ'ব আৰু আমাৰ গড়েশ্বৰ উন্নয়নৰ ক্ষেত্ৰত মানে ভৱিষ্যতত মানে ভালদৰে পদক্ষেপ ল'ব পাৰিব। চবে এই নিৰ্বাচনত ভালদৰে আলাপ আলোচনা বিচাৰ বিবেচনা কৰি মানে সঠিক সিদ্ধান্ত লয়, সঠিক প্ৰাৰ্থী সঠিক পাৰ্টিক জয়যুক্ত কৰিব পাৰিব বুলি মই ভাবোঁ। নাই কৰা, কোনে চিন্তা চৰ্চা কৰি আছে? বিকল্প নাই বুলি নহয়, চোৱা এইটোতো আপোনাৰ নিৰ্বাচনৰ পিছতহে কাৰ্য। নিৰ্বাচন প্ৰথম যিকোনো পাৰ্টীয়ে জিকিব লাগিব, চৰকাৰ গঠন কৰিব পৰা পজিশ্যন আহিব লাগিব, তাৰপিছত তাৰ নেতৃত্বত BTC চৰকাৰখন গঠাই দিব মানে পাৰে বা গঠাই দিলে ভাল হয়, এইটো পাৰ্টিবিলাকে তেতিয়া সিদ্ধান্ত ল'ব। গতিকে এতিয়াই এইবোৰ কথা নাহে, গতিকে নিৰ্বাচনৰ পিছত আহিব। আৰু যিহেতু নিৰ্বাচন চলি আছে মানে কাম কাজটো, যিহেতু ছেপ্টেম্বৰ আমাৰ মানে দুৰ্গা পূজাৰ আগত এই BTC নিৰ্বাচন হ'বই, গতিকে এই নিৰ্বাচনৰ অকল ৰাজনীতিক দল নহয়, জনসাধাৰণ মানুহখিনিও ব্যস্ত হৈ আছে যে তেওঁলোকে কেনেকৈনো মানে সঠিক প্ৰাৰ্থী সঠিক পাৰ্টিক বাছনি কৰিব পাৰে। গতিকে ৰাইজেও আলোচনা চৰ্চা কৰি আছে যে এইবাৰ আমি অমুককে দিম, এইবাৰ আমি তাক নিদিওঁ, এইবাৰ আমি অমুক পাৰ্টিকহে দিম, এইবিলাক চৰ্চাটো চলি আছে। তাৰ কাৰণে কাক চিপ হ'লে ভাল, কাক কি হ'লে ভাল, তাকো বিভিন্ন পাৰ্টিৰ লিডাৰবিলাকক লৈ পেলাই চলে। আৰু ময়ো সেইবিলাকত ঝামেলাত কেতিয়াবা পৰি যাওঁ, কাৰণ কিয় মই আজি অধ্যক্ষ, কিন্তু মই BTC বাসিন্দা আৰু BTCৰ ভোটাৰ হয়। সেইকাৰণে যেতিয়া ভাৰতীয় জনতা পাৰ্টি দলৰ কথা চলিছে, বিজেপিত কোন কোন আছে বুলি ক'লে মোকে মানে BTC এলেকাৰ পুৰাণা মানে ৰাজনীতিকৰ মানুহ দেখা পোৱাৰ কাৰণে মানুহে কেতিয়াবা মোৰ নামো লৈ পেলাই চৰ্চা কৰে চাহ দোকানত ক'ৰবাত, কিন্তু তাতে আৰু সেইটোৱে তাতকৈ বেছি নহয়। যেহেতু BPL ট্ৰেক্টৰৰ ছবি লৈ পেলাই ইলেকশ্যন খেলিছে আৰু সেই ট্ৰেক্টৰ কেলেংকাৰী অভিযোগ প্ৰতিদিনে কি ক'ব ক্ষেত্ৰত? নাই ৰাজনীতিৰ সেইবিলাক থাকে, চৰকাৰ চলাওঁতেও সেইবিলাক থাকে। গতিকে সেইটোৰ ক্ষেত্ৰত ৰাইজে নিৰ্ণয় কৰিব, আৰু যদি সিটোকে ভাল পায় ৰাইজে আকৌ তাকে দিব। গতিকে না মই সেইকাৰণে কৈ আছো যে সেইবোৰ মানে আপোনাৰ মানে বিভিন্ন সময়ত চৰকাৰ চলাওঁতে কিবা চলাওঁতে সেইবিলাক হৈ যায় নিৰ্বাচনৰ লগত। এতিয়াতো তেনেকুৱা ধৰণৰ যদি হৈছে, তেতিয়া ইয়াৰ ওপৰত চৰকাৰে এটাই বিহিত ব্যৱস্থা ল'ব লাগে, নেতৃত্ব দিয়া মানুহবিলাক বিহিত ব্যৱস্থা ল'ব লাগে। কাৰণ যিকোনো ৰাজনৈতিক ব্যক্তিৰ দায়িত্বটো হ'ল দেশ আৰু ৰাজ্যৰ কল্যাণৰ কাৰণে। আৰু যিকোনো মানুহে যদি কিবা এটা সাংবিধানিক পদবী, আপোনাৰ চিফ মিনিষ্টাৰ, CM, মন্ত্ৰী, EM যোনে যি নহওক, এই দায়িত্বটো হ'ল কি যাহাতে আমাৰ দেশখনত ৰাজ্যখনত কাউন্সিলখনত মানে তেনেকুৱা ধৰণৰ ৰাইজৰ ক্ষতি হোৱা কাম আৰু কোনেও বেয়া কাম যাহাতে কৰিব নোৱাৰে সেইটো চাব লাগিব। গতিকে অভিযোগ উঠাৰ লগে লগে মই ভাবোঁ নিশ্চয় সেইটো চৰকাৰে ব্যৱস্থা ল'ব, আৰু দায়িত্বত যিবিলাকে আছে তেওঁলোকে নিশ্চয় ব্যৱস্থা ল'ব। মহিলাৰে কৈছে আপুনি BPFৰ CID বুলি কৈছে, নহয় এতিয়া হাগ্ৰামা মহিলা ডাঙৰীয়াটো আমাৰ BTCৰ ডাঙৰ নেতা, চেনিয়ৰ মানুহ, তেওঁ চব ক'ব পাৰে, একো নাই। দেউতাই ল'ৰাক যিকোনো কথা ক'ব পাৰে। এতিয়া তেওঁ কি ভাবি কৈছে মইতো নাজানো, কি ভাবি পেলাই কৈছে। আৰু যদি CID হয় এতিয়াই ৰাইজক জনাব নালাগিছিল, এতিয়াৰ পৰা CID গিৰি কৰাটো বন্ধ হৈ গ'ল আৰু আজিৰ পৰা। কোনেওতো এতিয়া আচল কথা মোক নক'ব, কাৰণ আচল কথা ক'লে আৰু এইফালে মই জনাই দিম। কিন্তু হাগ্ৰামা মহিলাই ডাঙৰীয়াক মই সন্মান দিওঁ, তেওঁ নেতা আৰু তেওঁৰ নেতৃত্বতে BTC গঠন হৈছিলে। গতিকে তেওঁ আমাক যিয়ে নকওক সেইটো একো নাই। আৰু হাগ্ৰামা ডাঙৰীয়া মাজে সময় ধেমালি চুৰত এইবিলাক কথা তেওঁ কয়, মানে তেওঁ তেনেকুৱা কৈ ভাল পায়। গতিকে আমাৰ হাগ্ৰামা ডাঙৰীয়া সেইটো কথা তেনেকুৱা ধৰণৰ এনে নিজৰ কিবা হিচাপে কৈছে, গতিকে তাত মোৰ ক'বলগীয়া একো নাই।